नाइट सुपार एबा हरनि समाव खारग्रा बासनि जोहै बरपेटानिफ्राय लखिमपुरसिम सोलिदों नंखाय सनानि फालांगि। हावलियाव नंखाय सनानि नाव पुलिसा हमनो मोननायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथा खालामनानै बरपेटा जिल्लानि लेङाइ पुलिस बेंगिरि जितेन बर्मननि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया हावलि पुलिस थानानि हेफाजाबै 27 नं हादरारि राजा लामायाव गंसे नाइट सुपार बासखौ सेबनानै नंखाय सनानि नावखौ हमनो हायो आरो बेजों सोमोन्दो थानाय बासनि हेन्डीमेन आब्दुर रहिमखौ पुलिसा खानो हायो। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय बासनि हेन्डीमेन आब्दुर रहिमखौ पुलिसा जिम्मायाव लानानै सेबबाय थानाय जादों होनना मिथिहोनायजों लोगोसे बेजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ संदाननाय हाबाखौ मावदों होनना मिथिहोयो।